नों तिनि तामनि बागै ताला रोजाखा तिनि तालार माने कारण खाय ओ स्कुल आं जागार फ्रु पुलियानि कप्ता को चुक्ति पत्र फाइजाट आनि नंनि चलासानो फर क्लास माने साख्रि जानि बागै नों मनो जागार दे गायनानो फर क्लास साख्रि रेदिनि सामाता इंगा आं माथाय हामजागै साख्रिसो मानाखबा हा माइ बदले खप्ताले मान नोंनो मासाव हनै रेरे खाताको बो सन रकम ना सनखाय उसुखा बदो साइरनो फागनाय मातु हे साइरे सेसे दिगे थेक पास दि पुइलार गनो अ नक जेंदा खनाय मातु दाको आमो आसु मुतु करि खा आमतिं तखा गाय पाया खय हाबो हाबा आमरि परिखायतो गाय गोसार माजर नि कखिया थासिनो आफरबो ख्या तालार खां 2-3 मास बोसोरनि परे मास मेखबा आन लगइन बरक दं आफरो गाय मास माया सु साख्रि खबा सोल तालार मास आलै नै रलाय हिका गाय बो आमरि परिखाय 2-4 दिन परे फाइबो आन नगनो फायै बानो हमबायो साबाबो को ताबो सिनि एदिसिनि गता मन्त्री मुंतामो को वन मन्त्री मुंतामो रणवीर देवर माता ओ आमसानि ए आनि नगनानि एकाय आमरि परीक्षा बामते नि काखाय मुताबला नगसे फाइतेसे साबै खबा मानानिब्ला रेदिसे खुल गितानि नै दागिले ताइसे खुलरो कता बडा पुइला वन न कग्रे माने चाकरि न ए बनो बबैनो आं ताइ के बुया हाय बलंसे का बुरो आफ्रोमो बुफां माफां गिला दं गाम गरो आहिताको ओंखाय आमरि परीक्षाय मायासो उं दंखो उंमां माइखौ प्राय 3-4 बोसोर जों थांबाखाय उलखाय दरसा 30 थाखा बय बोसोरा दा गां ताइ कक्स सानानि ताइ केबो कुस करकियाको आहिं थांगादाको ओ बागै तिनि अमदा हाके ताला रे बागै तिनि को यो ताला न को माने ताला मार खाता सोलोंनाय ताइ फोरोंनाय र बंनि उपाय ताबु तामंनाय आमु खायतो आं तामनि साइजनाय थको आं मानि जागा आं ओ स्कुल क्लांफा तांतो नि आखाय नों ताबु तामनाय हा नों ताबु तामनाय नाय माने कारण जागा नां दखल फाइजाय थको आइ एमने के निनि अरो कागज पत्र त दं ए दङ ओंखाय ए आं तिथाको नों केबो बायदा मालाय क्या केबो बायतो मालाय माने नांगरो आयासर कांसामनि परे उसका आयासर कांसारखा आइज दाइ कुनु कक लामदा सालाक्या